खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। एसटि मोननांगौनि दाबिजों आदिबासि हारिनि सुबुंफोरा गोख्रों खुद्रिसारदों। तिनिसुकिया जिल्लायाव आदिबासि हारिनि सुबुंफोरा लामायाव ओंखारनानै आसाम सोरखार हाय हाय बिजेपि गो बेक बायदि स्लगानजों ओनसोलखौनो सोगोमखांहोदों। बे खुद्रिसारनाय आरो हानजा सुरनाय हाबाफारिया आदिबासि सुबुंफोरनि थाखाय एसटिनि थामोनथा होनाय, हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होनायजों लोगोसे साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि दान बान्थाखौ 351 रांसिमहालागै बांहोनांगौनि थाखाय खुद्रिसारदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव खमैबो 1 लाखसो सुबुंफोरा बाहागो लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जुदि बिजेपि दोलोआ बेफोर मोनथाय एबा दाबि खालामनायफोरखौ मावफुङाब्ला फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बिजेपि दोलोनो भट होआ होननानै गोख्रों सांग्रांथि होदों आसाम सोरखारखौ। बेनि सायाव मा राहा लागोन गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फारसेथिं जुबिन गार्गनि थैनायनि थार बिजिरनाय मोनाब्ला बिजेपिनो बिसायख'थियाव भट होआ होननानै गोबां रायजो राजाफ्रानो अजद होबाय थादों आरो बेराफारसेथिं आदिबासि हारिनि सुबुंफोराबो गावसोरनि दाबिखौ मोनाब्ला बिजेपिनो भट होआ होननानै दाबि खालामदों। दाबि खालामनाय बादियै जुदि मावफुंनानै होआब्ला बिजेपि दोलोनि 2026 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थियाव बिजेपिआ मोजां फिथाइ मोनाबो जानो हागौ। बेराफारसेथिं मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनायनि सायाव गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। मोनद' हारिनो एसटि होनायाव बबेयावबा खाबु जेंनाया थाखागोनानो। एसटि होनायनि बिथिङाव नायबिजिरनो दानानै होनाय मन्थ्रिनि हान्जाया 25 नबेम्बराव फोरमायबिदांखौ गथायगोन। फोरमायबिदाङा आसाम आयेन आफादाव थांगोन। आसाम आयेन आफादाव सावरायनानै जा मोजां थांखि होयो बेखौनो लानानै जों आवगायलांनांगोन। कंग्रेसनि समाव आसाम आयेन आफादाव मोनसे थांखि लादोंमोन जेराव मोनद' हारिनो एसटि होनायनि थाखाय जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेंनाया जाया होननानै बुंथियो गिबि मन्थ्रिया। गारिनि जाब्रबथायजों फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। मुङा रन्जित कुमार बर'। बिथाङा मैया फुंबिलिनि समाव गावनि न'फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब सिपाझाराव मोनसे गारिनि जाब्रबथायजों जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय 1 नं. आमगुरि गामिनि पुलिस बिफानाव साख्रि मावगासिनो दङमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा गावनि न' मोनहैस्लाबैयावनो गावनि जिउखौ अबथिरायै खोमानानै लानो गोनां जायो। जुबिन गार्गआ थैनाय साना 20 सान बारलांबाय नाथाय दासिमबो जुबिन गार्गनि थैनायनि आन्दोआव मा दङ बेनि थार बिजिरनायखौ दासिमबो मोननो हायाखै। बे जाथायखौ लानानै बे थैनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। बे जाथायजों सोमोन्दो थानाय डिएसपि सन्दीप गार्ग, जुबिननि बाहागि फंबाय बिथांखौबो दायो सिआइडिआ 7 साननि थाखाय गावसोरनि लकआपआव थागोनखौ मिथिहोदों। थारैनो जुबिन गार्गआ थार बिजिरनायखौ मोनमारगोन ना बेयो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गेदेर सोंलु जानानै दङ, जायखौ लानानै गोबां रायजोफ्रा दासिमबो खुद्रिसारगासिनो दङ। आसाम सोरखारा मियाफोरनि न'खौ बुलडोजार सालायनानै होखारनो हायोब्ला जुबिन गार्गनि थैनाय जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरनि न'खौ मानो बुलडोजार सालायनानै सिफायनो हाया होननानै गोख्रों दाबि खालामदों। दायनिगिरिफोरखौ फासि नङाब्ला एनकाउन्टार खालामनो नांगौ। जुबिन गार्गनि थैनाय जाथायखौ लानानै जेबो रोखोमनि राजखान्थि खालामनो नाङा। जोंनो थार बिजिरनायखौ जेरैखिजाया नांगौ होननानै गोख्रों अजद दैखांदों असमिया युग मन्चनिफ्राय। अरां नेसनेल पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोर आरो चुरां सिखारिफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय। हाग्रा बिफाननि मावथिफोरनि गुलि गावनायाव सासे चुरां सिखारिया जिउ खहा जायो। अरां नेसनेल पार्कनि सिङाव चुरां सिखारिफोर हाबनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। बे समावनो चुरां सिखारि आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरनि गेजेराव मोगा-मोगि जानानै गुलि गावलायनाय जाथाय जायो। नाथाय जिउ खहा जानाय सिखारिनि सिनायथिखौ दासिमबो सिनायथिनो हानाय जायाखै। बेनि अनगायैबो आरोबाव सानैसो चुरां सिखारिफोरनि हेंथायै गोख्रों नोजोर लाखिदों हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बाबार्सनि ब्रिजटाउनाव 5 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर 2025 सिम खुंनाय 68थि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि कनफारेन्सआव भारत हादरनि थान्दै महरै बाहागो लाहैदों। द कमनवेल्थ ए ग्लबेल पार्टनार मुंनि मोन्थोरजों जानाय बे जथुम्माया हादोरनाङारि थाखोआव मदद होलायनाय, गियान होलायनाय आरो जौगा बुहुम दानायाव मोनसे गोनांथार गोख्रों बिफाव लागोन होननानै मिथिहोदों। गोदान सोरखारनि सायख'जानाय बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि एबा डिपुटि चिफ रिहन दैमारी बिथाङा गाव-गावनि बेसेनगोसा भटखौ होनानै देरहासार खालामनायनि थाखाय भैरबकुन्द बियाबनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरदों। गिबि सेन्टाराव जोंनि भैरबकुन्द समस्तिनि गासै रायजो राजा आरो जायफ्रा आंनो नोंथांमोननि बेसेनगोसा भटखौ आंनो होबाय
आंखौ देरहासार खालामनायाव मदद होबाय नोंथांमोन बयनिसिम आङो रोजा रोजा आं साबायखर बावहरबाय बिसायख'थि सिगाङावहाय गोबां बाथ्राफोर जों रायजो राजानो होबोदों आरो बे खोथा होनाय बाथ्राफोरखौ जोङो मावफुंसारनो थाखाय जोङो नाजागोन आरो नैबे बेलायाव नोंथांमोननि मदद नोंथांमोननि सहजुगखौ नांगोन आं आसा खालामगोन नोंथांमोना जोंनि सरकार बे खामानि मावनायफ्राव नोंथांमोना जोंखौ मदद होबोगोन गोजोननाय थाबाय